पहिलानो न्यूज मीडिया रौग्नोखौ हामबाय मारू दिनै पहिला आंनि जिबनाव महै केस एबा के महै बरफनि सागो माद्रा खालायमान दं आं नुगियाखौ बेलेग किरिमानि सिंसा दिनै आं अरो दुमासरा एलाकानि किरण मोहन तिप्राथिनि ताकु आंनि गानावा आचुजा नरगो नाय दङ बो हिंगाखै बालन मोहन रुवाजापारा बिनि एड्रेस दुमासरा एलाकानि बो लाइट थांनाय जरा गोबांमा सिगां तालदक दंनि सिगां बो बरफसा मालखं चालुबाय जानाय बो बिनि आबो एक्सिडेन्ट नंगै बिनि याखं बेकरें बायखा मनि बागै गुवाहाटीआव थाङै बिनि इनजागावो बिनि याखंनि बागै रड दावैमा फायखा गे बिनि नगो बिनि ताकु बोखौ बिनि बुमावफा केबुखान कुरि बिनि लगिसिं दङ ट्राय बुसा बुसा दङ नगो तो ता दिनाय गुरिनाय बिनि ऊपर से डिपेंड खायो और नग गे आसुक दिन साइबमाया आं बेखौ जिता ओ 2 दिन सिगां खानाखा बेयावहाय अबस्था कैसा दङ जोंनि टिका सौनै दिनै आं रो सामुं पाइलाया हिमफाना बखाताय नारगयमायानि कारणे फाइसो फैका इनके इ जागाव फाइ बिनि नग नुखुं रग नुक फाइका बिनि पोजिशन रग नुक फाइका बोताव फाइनाय 29 नो बिनि आबनो खुलगनानि बागै गुवाहाटी थाना नाय दङ गे बिनि रांखौ फैसा रगनि बियाल गे जे मानसा बनो आं आंनि व्यक्तिगतनि पक्ष থেকে आं जुबानाय এবং आं तेकेसा पयनानि मुचुंगो लुकु रगनो बे बाहातेनि जत खा गोनां बोखा गोनां आंनि टिप्रासा ताकु बुकु थांनो नरगबो जदि आंनि रांखक्सा निनि रांखक्सा बाय बिनि लाखमा थांजाबाय मानो ने वान सुपान गेथाय नरगबो याफ्रि बारबे फाइदि आं नरनो कबुं मुं याफारो ओ एड्रेस बिनि दंनाय बिनि एकाउन्ट नाम्बार दंनाय नरगबो याफ्रि बारबे फाइदि बनो जेने जों फाइनो 29 तारिखनि सिगां गुवाहाटी पुसगै बिनि आब्रम अपारेशन थाइसे खालाय सक्सेस खालाय जों बचुंबाय बाक्सा बिनि परिबारकनो तुय गाहाम खुरुंथाय बचुंबाय बाक्सा सामान थाय दंथं हिनि जों सुरिलायनाय हिनि आं कबुं मुं याफारो हामबाय।